हेल' लोगोफोर, नै जों दिनै मोनसे पार्सेल दङ। बे पार्सेलखौ जों बेखेवनो नागिरदों। नै पार्सेल मा जागोन, नोंथांमोन एसे गेस खालाम। जों बेखौ दा आनबक्सिं खालामो। बुस्थुआ नंगौना नङा आरो जायखौ अर्डार खालामदों बेयो फैदोंना फैयाखै, अब्ला नायनोसै। आंसो बियो। नोंथांमोनाबो नुलांफागोन नंमारगोना नंमारा बुस्थुआ। ये हे कभार, कभारा जिसो गोबासो जिनिसो कभार। ओइ, आं गोसोमखौसो बिहरजादों। थुनोसै। औ र' फैयाखै। आं जा आं खेबगासिनो। नै नैबे स्टेन्ड, बेनिफ्राय नैबे, बेनिफ्राय नैबे एंगेल, नैबे जयनिं एंगेल, बेनिफ्राय नैबे स्टेन्डनि स्टेन्ड बियो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय आरोबाव कभारबाव। कभार। या। नुबाय नुबाय लोगोफोर। नै बेनो लोगोफोर, गोजौ नामाब्रा? नै बेनो लोगोफोर। नै बाबानिफ्रायबो गोजौसिन जागोन खोमा। बरिया। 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 जाबाय दा। बरिया। बरिया। बरिया बरिया बरिया, गोलावथारथ'। औ। बरिया बरिया, नै बेलाय। बरिया। जाबाय, दानदो, जाबाय ना? औ। जाखांबाय। लोगोफोर, बियो एथबां गिदिर दामि बुस्थुबो नङा, जास्ट गियाननि गां गियाननि गस्ला फेनफोरखौ एसे थख' आलदा दोननो थाखाय एसे अर्डार खालामनाय जादों। मानोना गियाननि गस्ला फिसा फिसा बेफोरखौ बे बिसोरखौ ज' थानायनि एसे गोजौ बेवहाय जाबाय। दोनगोन आरो बिल्डिं बादि। ओमफ्राय बांद्राय हेभिबो नङा बुस्थुआ, एसे लाइट। बेयो दा ओंखायनो सैमा मावजिफोरनि आरो बिल्डिंसो हेभि जागोन खोमा। दोननायनि थाखाय नंखाया, जास्ट गियाननि माखासे ड्रेसफोर, बे ड्रेसफोरखौसो दोननो नागिरदों। जाबाय। अब्ला आरो बाहाय बेखिनिखौ होबावनांगौ। नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय, मानोना गोबावसै मोननाय भिडिअ लाबोयैया, लाबोबाय थानोबो हाया, गोबां खामानि थायो। गोबां खामानिनि गेजेरजों मबाइलखौनो दांनोनो टाइमफ्रानो जालायलाङा। दोननोसै। गियाना बेखौ मोननानैनो जोबोद खुसि, एकदम जोबोद रंजाबाय बेखौ मोननानै। माथो सेरबानो बेनिफ्राय जायाखै। लास्टिङा बेसेबां थाङो थाङा बेखौ मिथिला, जिखुनु लाबोबाय आरो। माथो सेरबानो अब्ला जायाखै। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होयो आरो लाइक खालामो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय।